आथरिघाट जंगल ओमफ्राय प्लास नांजाबनाय 2 नं सिंग्रिबारि सुवाला ओमफ्राय जिहेतु नैखिना लामानिफ्राय सानजाथिंजाय 4 नं बरङाजुलि खुथि नैबे सुख्लाय दैमा जोंहा गामिथिं जिहेतु खुरखुलांनो हमदों जिहेतु सरकारनिफ्राय जोङो जेबो सहाय हुजुग मोनाखै जिहेतु जोङो बेखौनो हांख्रायदों जिहेतु जोंखौ एसे अननानै जाहाथे सरकारा जोंनो सहाय हुजुग खालामो बेखौनो जों हास्थायदों। दा जिहेतु जोंहा बिथिंजाय खेथि मावनाय जिखिना माइ दुब्लि गथाय फबला लांजोब्बाय आरो ओमफ्राय नैबे थानसालि दंमोन बेवहाय बे थानसालिया गैलिया ओमफ्राय बेवहाय बिभिन्न बल्डार होनाय दंमोन प्रटेक्सन बेबो गैलिया जिहेतु जोंहा लामा बिथिं एसे माइ दुब्लि न'खर दङ बे लामायाबो एसे दै बुरजा फैबानो फ्लाद जासिगोन मानसि न'खरथिं लोमलाहैसिगोन। भेरगाव समस्ति फार्स्टआव जा माबामोन कमलि आब' ओमफ्राय नेक्स्टआव फैबाय दा रात्रि MCLA फैदों ओमफ्राय नेक्स्ट आरो बेनिफ्राय थार्डआव फैबाय नै नेरसोन डिप्युटि स्पिकार दा बिथांमोना फैबाय थादों नाथाय खामानिखौ मावफुंनो हायाखै। जोंना सिनिपारा गामि माने दैबाना जादों मैयानिफ्राय माने खायफा न'खरा थानो थाखाय बहुत उसुबिदा जादों माने फिन्दासे गाहाम दै जादों दा थानायनि थाखाय उसुबिदा। दैमाया जाबाय खुलसि दैमाया माने जोंखौ प्रत्येक बोसोरावनो माने उत्पादाथ' खालामबाय थायो माने सरकारनिफ्राय कुनु माने फारसेथिंनिफ्राय जों हायज मोना आरोखि। खहायाथ' ओरै दुब्लिथिंजाय माने माइफोरा बुग्लिमजोब्बाय माने हाब्रु फबजोब्बाय आरो खायफा हाफोरा खुखालांजोब्बाय बानलु सानलु माने दै फबजोब्बाय बिदि बहुत माने अनिस्थ' जादों आरो खेथि आबादफोरा। जों दिनै टंला दखरा एबसुनिफ्राय जोंनि बेन्दोङाव गोग्लैनाय जे मोननैसो गामिफ्राव दिनै हरखाबै दै बानाया जोबोद मोनसे सिलिंखार खालामनायनि मोनसे थासारियाव दङ। दिनै नैबे बुब्लियाव जोङो दंफैयो बे पानिपुटा होननाय मोनसे गामियावहाय बे LP स्कुलावनो दिनै गोबां न'खरनि जोंनि भिक्टिमाइज सुबुंफ्रा बेहाय दिनै आश्रय लानानै दं। दिनै पानिपुटायाव बेहाय गोबां माने जनसंख्याफोर थानाय मोनसे जायगा दिनै दै बानाया हरखाबै कुलसि दैमानि जिथु दैबाना बेयो दिनै जोबोद सिलिंखार खालामनायनि थासारियाव। जोंनि टंला हालामाव गोबां गामिफोर दङ फारियै न'नैथिं बिथिं हरै थाहैबाय ओमफ्राय नैबे मेजर कुलसि दैमा बेहाय खाथि खाला थानाय फारियै पानिपुटा थाबाय सिनिपारा 1 नाम्बार 2 नाम्बार 3 नाम्बार आरो हरै बागपारा गामि थाहैबाय ओमफ्राय हाहिनिगाव थाहैबाय। जोङो एबसु हिसाबै जों बेखौनो माने खबर लादों गामि गामि जोङो सावरायफैदों लोगो हमफैदों आरो रायजो राजाफोरखौ जोङो बोरैहाय सचेतन थानांगौ आरो जोङो जि एसे एबसुनिफ्राय जोङो हेल्प खालामनायनि बाथ्राखौ जोङो सावरायदों आरो जोङो खोथा होदों आरो गभर्नमेन्टखौबो जोङो प्रेसाराइज होदों जे दुलाराय बर' फरायसाफोरनिफ्राय जाहाथे थाबैनो सोरखारा जिबायदि माने खथि जाबाय बिनि सायाव राहा लायो। टंला दखरानि सिङाव फ्राय 3 गामियावहाय दै बानाया जादों आरो बिनि गेजेरजों माने गोबां गरा गिजिखानाय खेथि बाथिखौ नस्थ' खालामनाय गोबां बेबायदि जों मोनबोनो हादों। दा बिनिनो जोङो टंलायावहाय 1 नं सिनिपारा बेवहाय जों हाबदों रायजोफोरजों जों एसे सावरायबोदों आरो बिनि गेजेरजों आरो स्पटआव नायनायनि गेजेरजों जों मिन्थिनो मोन्दों जे बेयाव प्राय जिखिनि खेथि खालामग्रा हाफोर प्राय बहुतखिनि बेवहाय नस्थ' जादों आरो लोगोसे दै लोमनायनि थाखाय गावनि न'खौ गारनानै रिलिफआव थानो गोनां बेबायदि मोनसे अबस्था जादों। बिनि उनाव नैथि जों नायदों बागपारा टंला टाउननिनो एसे साहा गालाव बे बागपारा होननाय गामि मोनसे बिथांमोननि गामियाबो फुरा दैजों लोमफबजोबनानै दङ। दा बेनिफ्राय जोङो थांबाय पानिपुटा गामियाव जों थांदों नायहैदों बिथांमोननिफ्रायबो खाथिनिनो थानाय पानिपुटा LP स्कुलाव बिथांमोना रिलिफ थानो गोनां जादों। न'आवहाय हाबहैनाय बा थानायनि खुनु मोनसे बेबायदि थासारि गैया फुरा गामियैनो बिथांमोननि गामिखौ लोमफबजोबदों दैजों लोगोसे हाब्रु बेबायदि बुग्लाबबोनानै
गामि न' सिं माने हाब्रु हाबजोबनानै बेबायदि दङ बिथांमोना बेबायदि न'आव थांफिननो हानाय बेबायदि खुब खम समनि गेजेराव बेबायदि थासारिखौ जों नुनो मोनाखै डिमाकुसि दखरानि सिङाव जोङो मोनसे सुख्लाय दैमानि सेराव थानाय बाथौगुदि गामि बे बाथौगुदि गामियाबो गामिखौबो सुख्लाय दैसाया माने प्राय माने लोमसारनानै गालाङो आरो बेवहाय जों नुबाय जे माने सुख्लाय दैसानि जिखिनि अबस्था बियो अकल बे बाथौगुदिल' नङा बियो फैयै फैयै बिनिनो एसे आफाङाव बाथौगुदिनि एसे आफाङावहाय आथ्रिघाट जंगल होननाय बे गामिनि माने मेन लामाखौनो बियो माने खुरखानानै लाना थांहां लोगोसे जों दायो गसंनानै दङ आथ्रिघाट जंगलनिनो मोनसे मिलनपुर LP स्कुल होननाय बे LP स्कुलखौबो माने गिजिखानानै माने बियो बुलाबनानै लांहां मोनसे अबस्था प्राय 2-3 फुटनिल' माने बेवहाय माबा दङ फाराग दङ आरो बेखिनिखौ बोधय आरो दिनै हरनि गेजेराव बा गाबोन बेबायदि जुदि अखाया फैबाय थायोब्ला निस्सय बे स्कुलखौबो बे सुख्लाय दैमाया लानानै थांगोन दा बेखायनो जों नुबाय सुख्लाय दैमानि जिखिनि अबस्था बेवहाय जोंहा रिभार इम्बेंकमेन्टनि गोबां माने गोनांथि दङ आरो बे रिभार इम्बेंकमेन्टखौ लानानै बे ओनसोलाव थानाय खाथि खालानि रायजो राजाफोरखौ बिथांमोनखौ जों एसे सोंनाय जादों बिथांमोना बुंदों गोबां माने सरकारनियाव माने BPF सरकारानो जा स्टेट गभर्नमेन्टआनो जा बिथांमोननियाव गोबां माने बिथांमोना आर'ज गाबहैदोंमोन होननानै बिथांमोना फोरमायदों जे बेवहाय जोंनो रिभार इम्बेंकमेन्ट नांगौ आरो माने बल्डार प्रटेक्शन बेफोरबायदि नांगौ होननानै गोबां रायजोफोरा माने फोरमायहैनायावबो दिनैसिम खिन्थु कुनु सरकारा बेबायदि पदक्षेप लानानै बेफोर माने रिभार इम्बेंकमेन्ट बा बे बल्डार प्रटेक्शनफोरखौ होनायनि जेबो मोनसे सिनसाब बिथांमोना माने मोननो हायाखै बेखौ दुखु फोरमायदों आजि BPF सरकार हिसाबै 17 बोसोर बिथांमोना इन्टारिम काउन्सिलखौ लाफायोब्ला 17 बोसोर बिथांमोना शासन खालामबाय बे 17 बोसोराव बे दैमानि सेर थानाय गामि रायजो राजाफोरखौ लानानै बिथांमोना कुनु बेबायदि इन्ट्रेस्ट मोनसे होनानै बे दैमानिफ्राय बासायनो दैमाया जालांजोबनायनिफ्राय बासायनो थाखाय कुनु इन्टारेस्ट होनायखौ नुनो मोनाखै होननानै रायजो राजाफ्रा फोरमायदों आरो जों दिनै अन दा स्पट फैनानै नुनो मोनबाय जे निस्सय नंमारगौयै बेवहाय माने कुनु मोनसे सरकारनिफ्राय बेबायदि माने पदक्षेप लानायखौ जों नुनो मोनाखै उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जों बेखौनो खावलायगोन स्टेट गभर्नमेन्ट सेन्ट्रेल गभर्नमेन्ट बा काउन्सिलनि गभर्नमेन्ट जुदि फैयोब्ला इयुननि समाव दायोथ' काउन्सिल गैला जिहेतु किन्तु काउन्सिला जेब्ला फैगोन इलेक्शननि उनावहाय बिथांमोना जाहाथे नैबेफोर ओनसोलखौ लानानै माने जाहाथे इयुननि समाव आरोबाव बे दैनि थाखाय गोबां बेबायदि दिनै जिबायदि खस्थ' जानांदों बेफोरखौ जाहाथे खस्थ' जानाङि बायदि मोनसे कमप्लिट मोनसे सल्युसन होनांगौ आरो जों बे जि नुबाय कलसि दैमा आरो नैबे सुख्लाय जि दैमा बेवहाय जोंहा रिभार इम्बेंकमेन्टनि खोब माने गोनांथि दङ बेफोर प्रजेक्टखौ जाहाथे थाबैनो लानानै बिथांमोननि थाखाय चिरस्थायी मोनसे खान्थि मोनसे जायगाखौ बानायनानै होयो आं बेखौ खावलायगोन लोगोसे दायो जिखिनि आं स्टेट गभर्नमेन्टनिसिम आं बेखौनो खावलायगोन जे जिखिनि न'खरफोरा दा माने रिलिफआव थानो गोनां जाबाय बिथांमोननो थाखाय जिखिनि रिलिफ साहाय्यफोरखौ जाहाथे थाबैनो बिथांमोना जगार खालामना होयो आं बेखौ खावलायगोन लोगोसे माने जाय न'खरफोरा खेथि बाथि नस्थ' जालांबाय गोबां माने माइ गायनाय गोरान खेथि गोबां खालामनाय दङमोन नैबे टंलानि सेनिपारायाव गोरान खेथि खालामनाय गोबां बेबायदि बिगा गोरान खेथिबो दङमोन बेफोर गासैबो माने नस्थ' जालांजोब्बाय दा बेफोरनि क्षतिपुरनखौ जाहाथे सरकारनि तरफनिफ्राय थाबैनो जाहाथे होयो आं बेखौनो दुलाराय बर' फरायसा आफाद उदालगुरि जिल्लानिफ्राय जानानै आं सरकारनिसिम माने दाबि जनायो